नैबे गासिबो बयलार बियो गासिबो डेड बडि बयलार पुरा माने जाबखो डेड बडि बुस्थुआ बुथारदोंसो दै थैनाय नङा बियो बेखौ जानोसो बुथारनाय जादों दा गोदागोन बेखौ दसे उनाव नैबे मेजेम दं एसे नैबियो पुरा डेड बडि गोजा गासिबो डेन्जार बेखौ जानानै मानसिफ्रा गोगोम मासेबो गबाय नै गोथां खुदुना बुंनाया डेड जाजोबनाय आरो बेफोर नङा होमबा गोथां बिखौ खुदुना बुंनाया आरो नैबेयाव माने जम राजानि माबा बियो दै गुदुं डेन्जार जिनिस बियो होलागासिनो नै सोमदों आरो बिगुर सेलायदों बेफोरा गोदानांसिगौल' पस्टमर्टम खालामसिगोन आरो गोदासिगोन आरो बेखौ नैबेयाव डेन्जार आरो बे दैया एखे जम राजाया जेनेखि दाय मावबा दै गुदुं लुना होयो थिग बिदि आरो बिसोर बिराद डेन्जार बिसोरो एखे जम राजानि सन्तान गोजा बिसोर खोन्थाजाला बिराद डेन्जार गोजा बिसोर दानथार गोजा डेन्जार खानाय सिनजोबनांगौ आरो नै बिदिना माबाबा दाउ गोदाबा बयलारखौ नैबेल' सिनाखै खानायखौ गासिबो खानाय सिनजोबो आरो नै बयलारखौ माबा डेन्जार जिनिस बियो ग्लाब ग्लाब गुदुङा बाव सोमब्रबानो सेस आरो बयलार मांस फ्राय मोको उठा तेकला बॉयलर उठा ले क्यों मोयो उठा बॉयलर तो ये लगे मला तो नहीं तो ना लगे तो ए काम नहीं खाओ नहीं मांग के तक वाटर घर उठा बेटा मैं लारे नहीं गजरा पानी उलाया से लगने के लिए ठीक है सर थोड़ी एना करे किस कर सकते बयलार मांस फ्राय मोको उठा तेकला बॉयलर उठा ले क्यों मोयो उठा बॉयलर तो ये लगे मला तो ना लगे तो ए काम नहीं खाओ नहीं मांग के तक वाटर घर उठा बेटा मैं लारे नहीं गजरा लगने के लिए ठीक है सर थोड़ी एना करे किस कर सकते एना करे किस कर सकते बयलार मांस फ्राय मोको उठा तेकला बॉयलर उठा ले क्यों मोयो उठा बॉयलर तो ये लगे मला तो ना लगे तो ए काम नहीं खाओ नहीं मांग के तक वाटर घर उठा बेटा मैं लारे नहीं गजरा पानी उलाया से लगने के लिए ठीक है सर थोड़ी